आंनो बुंना होनो हाया सैथो बाथ्राखौ? लाबो नों बुंनो हायाबा आं बुंनि हर। हेलौ मा बुंदोंमोन नोङो फोजोंसार गुमै बुंलाय? मोस्रोम बैनाय जोंहा आइया खावाखै मिथिगौ ना? अ नंगौ नामा? दे होनबा आंनियानो गोरोन्थि जादों दे नोंसोरनि मथेबा। आं आरो मेगन खानि ना बेनिखायनो गोरोन्थिबो जानो हानाय। बिदि नङा बैनाय, नोंसोरनि गेजेराव गोरोन्थिबोथ' जालायनो हानाय ना। आरो जुदि जोंहा आइया खावनाय मोनब्ला खोजानाखौ जोंफोर नागिरनानै मोनगौमोन ना। आरो जोंहा आइया जुदि सिखावमार बियो गावनि रुमाव जोंफोरखौ सनाखौ नागिरनो होनाय नङामोन ना। जोंफोरथ' आइनि रुमाव एसेबां बुग्लुम नागिरदों। आलमारि गद्रेज बिसना सिं माने सांसिं माने बेग माने गासैबो नागिरजोबदों गैया। थाबाथ' जोंफोर मोनगौमोन ना। आरो मोनसे बाथ्रा, जोंहा आइया जुदि खोजानाखौ खावनो लांबाथाय दावराव जागौमोन ना। माने बेफोरबायदि नुफेरि खोनाफेरि बुस्थुफोरखौ जुदि फाननो लाङोबा मानसिफोराथ' दावराव खालामगौमोन ना। दालाय माथो जेबो रावनिबो खुगानिफ्रायनो फंसेबो बाथ्रा खोनायाखै जोंफोर। नोंसोरनि गेजेरावनो मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों दे मोस्रोम बैनाय। बेयाव रावनिबो गोरोन्थि गैया, नोंनिबो गोरोन्थि गैया बैनाय। आं नोंखौबो गाज्रि मोनाखै। दे नोङो बुंखांबायबा गुमै एबार आं बुंनोसै। दे बुं। फोजोंसार गुमै, नोंसा आइया खोजानाखौ न'आव लांनो हाबासो नुगौमोन नोंसोरो। दा नोंसा लांनो हायाखैना। आं थानायाव बोरै लांनो हानो फोजोंसार गुमै? खोनासं गुमै, जेब्ला नोंसा आइया जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन बे खालि बियो हराव उन्दुखौनो लायाखैमोन मिथिगौना खुसियावनो। 2:00 2:30 बाजियावसो बियो उन्दुलांदों। ओमफ्राय आंथ' हरसेया उन्दुलाङाखैमोन। मानो होनबा नोंसा आइया खोजानाखौ खावदों। आंनि टारगेटआ जाबाय बे खोजानाखौ आङो लाफिननाय, दिहुनफिननाय बेगनिफ्राय। बियो बेगावसो सोना दोनदोंमोन नालाय खोजानाखौ खावखांनायनि उनाव। आंनि बाथ्राखौ खोनासंग्रो गुमै। ओमफ्राय आंबो सानबाय आंबो दिनै उन्दुआ, बे खोजानाखौ आङो दिहुनथारगोन। ओमफ्राय दिहुननानै अन्थाइ सोना दोनगोन बेफोरबायदि सानबाय आङो। ओमफ्राय आङो नोंसा आइखौ खेबसे उन्दुलांबायना लायाखै चेकिं खालामनो थांबावदोंमोन 2:30 ओमफ्राय आङो नुबायदि एबारसो उन्दुलांबाय। बिनि सिगांबो आङो रुमाव चेकिं खालामनो थांबायानो दं। ओमफ्राय बेयो उन्दुखौनो लायाखै आरो खुसियावनो बेसेबा खुसि खालामनो हानायखाय आं गावनि मेगनजोंनो नुथारदों आरो गावनि खोमाजोंनो खोनाथारदों। ओमफ्रायथ' आङो बेफोरबायदि 2:30 बाजियाव चेकिं खालामनो थांनायाव नुबाय उन्दुलांबाय होननानै। ओमफ्राय आङो बिदिनो बायजोआव ओंखारनानै अन्थाइ खनबाय। ओमफ्राय अन्थाइखौ लाबोनानै ओमफ्राय बिनि बेगाव सोनानै ओमफ्राय आङो खोजानाखौ दिहुनना लाखिबाय आं। होमबा बिदियाव अबाव नोंसोर खोजानाखौ नागिरना मोननो? बे न'सिम लांनोनो हायासै आं लाखिना दोनबाय दिहुननानै। बिदिसो जादों काहिनिया मिथिबाय। आङो नोंसोरखौ लाजि मोनगोन होननासो खिन्थायाखैमोन बोरैबा मोननानै। दा गुमै नोंसोरो फोथाया खोथाया बेनोदि नोंसा आइया खोजानाखौ खावदोंमोन, जोंहानि खोजानाखौ खावथारदोंमोन। आरो मोनसे बाथ्रा गुमै, बेनिखायनोथ' नोंसा आइया जोंहानियाव हर थानो नागिराखैमोन नुवाखै? बेनि सिगांलाय माथो हर थानो जाबाय थादोंमोन जोंहानाव। होमबा बे खालि मानो हर थायासै? दसेनो खर' साब्रबो, दसेनो खर' गिदिंब्रबो। खिन्थु नंखाय बाथ्रा बुङाखै दे गुमै। आं जि बाथ्रा बुंदों बेफोर गासैबो सैथोजोब। दा नोंसोर आंखौ गाज्रि मोनबाबो उफाय गैला आरो। आं जिखिजाया सैथो बाथ्राखौसो बुंदों, नंगौ बाथ्राखौसो बुंदों। रायज्लायदो बिबारि आब'जों। खोनाबाय दा? खोनानायालाय खोनादों र'। खोनानायालाय खोनादों माने नोङो फोथायाखै आरो ना? दे फोथायनाङा दे लाखि। नोङो आंखौ फन खालामनांला होमबा। मानो बिदि बुङो सना? दे फोथायबाय। मानो फोथाया जानो? फोथायबाय दे। फोथायबायना फोथायाखै नोंसो मिथिसिगौ आरो। जिखिजाया जों बुंनाय बाथ्राया सैथोमार। दे होमबा दोनथ'नोसै, आंहा खामानि दङ। आं फन हरबा रिसिभ खालामदे नों सना। जागोन दे। मोनथिला दे आरो सोर सासेयाबा सैथो बुंमारदों। आयै, नोङो मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ देनाय? नोङो मानो बेबायदि रानि खोजानाखौ खावहैनायमोन? लासिं आंसो लाजिनाय मोनथारबाय। आइया दा बिसोरनि सिगाङाव मोखांखौ बोरै दिन्थिगोन? आइखौथ' बारहो आंबो बिसोरनि सिगाङाव मोखांखौ बोरै दिन्थिगोन? आं बेसेबा लाजिनायसो मोनबाय। लासिंसिंनो मोस्रोमजोंबो नुजादों। ओमफ्राय अन्थाइ सोजाना दोनदों। आइया खोजानाखौ खावनायनि सिगां 10 बारसो साननांगौमोन। नङा बियो लाजिया ना मायो? मानो बेफोरबायदि खावहैनांगौ देनाय? आंसो सानबाथाय बोरैबा मोनलायलाङो लासिंसिं। आइखौ दिनै आङो मोजाङै माथोखौनो होआ र'। लाजिया बियो बिहामजो जागोन लानि सनाखौ खावनो। दा बिबारि मोना रावनोबो खिन्थायैखायसो, दाखालि दावराव खामिखायसो। नङाबाथ' आं ओरैबायदि लाजिनाय मोनखागौमोन। उदैखौ थोन मोनसोबाय आं जासिना लानानै। दिनै आं संनायखाय गोथाव मोनदों नालाय नोङो। गोथाव मोननायखाय आरो जाबायानो थादों। बेनिखायनो थोन मोनदों आरो नोंहा। एसेबांबो बुरजा जायाखै दे। आंहा एसे जाबानो उदैखौ थोन मोनखायो।
नङा दे नोङो दिनै एसे बुरजा जादों आं संनायखाय गावगाया संबा बारा गोथाव जाया नालाय आं संबाथाय गोथावथार जायो जासोनाय रखम मोनो खोना दाल ओमफ्राय नोंसा आदायालाय अबाव थांखो ओंखाम जानो नांगौ मा मिथिगौ मालाय सेंग्रा मानसि अबाव थांदों अबाव थाङाखै थां नङाबा गांजेमा गोसोम बेनो ओंखामखौ खुरना दोनथां आदानो ओंखामखौलाय खुरना दोनखादोंआनो माथो आंलाय खुरना दोनदों औ दोनाबा आबा दासो नोंहा आबा थां ओंखामा जाहै जोंफोर गासैबो जाखांजोब्बाय नोंल'सै थां खुरना दोनखादों दे दिनै आंसो संदों ओंख्रिखौ गोथावथार जादोंनो नै गांजेमा गोसोम रानिया मालाय जासोदों दिनै आं संनायखाय जाया आं उखैयाखै मानो उखैया जालायखो आबा उखैयाखै होनदोंना खेबसे बुंबा मा बुजि मोना नामा आयु हाबा माखौ एसेबां रागा जोंदों नोङो आबा हा सानना नायबानो जाबाय आं माखौ रागा जोंदों मा बुंनाय जादों बेफोरो हा आबा मा बुंनाय जाखो बुंनांगौखौ बुंदों आरो आं दासो बुजि मोनबाय नोङो आंखौ मानो रागा जोंदों नोंखौ बिहामजो मोना लगायना हरलायबाय न' रावबो लगायना होआखै आंखौ आरो आयै मोनसे बाथ्रा खामानिफोरखौ मावनायनि सिगां 10 बारनिबो बारा सान बै बिहामजो मोनानो लगायना होलायबाय आंखौ नङाबाथ' बियो आंखौ एसेबांबो बिदि रागायै बाथ्रा बुङामोन दालाय मा जाबावगोन गादावरि फिसालायाबो नोंखौ फोथायला मिसाखौनो गाबफाना दिन्थिबावनांसिगोनलै नङाबा जानाय नंला गादावरि आयंजोबो खुनु डिसटार्ब गैमारालै खोजानाखौ खावमारदों बियो आंनिबा हा नोंलाय आंखौलाय मानो नायबाय थाखो माबा गादावरि आयं नोंखौ दिनै बोरैबा समायना गावदांदां नुथारदों आरो सिख्लाबो नुथारदों बेनिखायनो नायबाय दं आं नोंखौ दिनै औ समायना खाथर' आङो आरो आंखौ सिख्ला नुखायो अनजालु आं नोंखौ बेफोरबायदि जालांगोन होननानै मालाबाबो सानाखैमोन आंखौथ' सैया आंखौथ' गोसोखाङा नोङो गावनि बिनानावखौबो गोसोखांला गावनि बिनानावखौबो नोङो नायनो गोसो गैला दा मोजांबाबो बेलेग दा बेमार जाना दङ आरो गावगायाबो मिन्थिगौ मा बेमार जाना दङ होननानै मिन्थिनानैबो थेवब्लाबो खेबसेबो नायनो फैया बियो दा एसेबां फैसा अबाव मोननो बिबारि मोननियावनो बिनाय नायनोसै नामा ओमफ्राय दे बिबायानो दे बिसोरथ' बिबा हरै नङा हरगोन थेवब्लाबो लाखसेबा लाखनैनि अनगाथ' बारा हरनो हानाय नङाना एसेबां 20 लाख मानि फैसा अबाव हरनो देनाय आरो बिसोरनोबोथ' नांगौना आरो बिसोरबो खजानाखौ बुरजा मोनसोआखैना ओरैनो 1 करोड़ बा 2 करोड़ थाखानिसो मोनदों बिदि करोड़ थाखानि मोनाखैना बिसोरबो न' बानायबायना न' बानायनानै बेसेबा फैसा थांखादों बिसोरनिया दाथ' बारा गैलायानो खोना खोजानायाबो थेवब्लाबो लाखनैसो बिनो नायगोन र' आङो लागिबा उनाव आङो हाजिरा खामला मावनानैबाबो खस्थ' खालामनानैबाबो दिहुनना होगोन नङाबाथ' सनाथि आगैनिया हामनाय नङाबाथ' बियोथ' थांनानैनो थानाय नंला माथो आहिले सानबाथाय बिखाखौसो बोरैबा गुलुब मोनखायो खर'फोरखौनो बोरैबा मोनखायो आङो सनाथि आगैया जुदि थांना थामाराबा मा जागोन जोंफोर बोरै थागोन नङा बिदाया बेफोरखौ सानाखै मानो आङो एसेबां बुंहरदों थेवब्लाबो जेबो मोदोमावनो नाङा बे फाग्लाया मा जामारदों मा टेनसन जामारदों बिहा सोर हिनजावखौ गोसथोनानै बेफोरबायदि फाग्ला जादों बियो आंनिबा बियो सोरखौबा मोजांखौनो मोनो खोना बेनिखायनो जोंफोरखौ बावलांजोब्बाय बिनानाव सिनानाव गासैखौबो बावलांजोब्बाय र' दायो बियो फन खालामथ' र' दोखो रायगोन आं दोखो बाथ्रा खोनासंहोगोन आं फन हरबाबोथ' रिसिभखौनो खालामा खालि बिजि बेस्थ'ल' बुंगोन सप्तासेनि गेजेरावसो खेबसेसो खालामो सोरखौबाबो बियो गोसथोयो सोरखौबाबो बियो लाइन मारियो बेनिखायनोथ' सोलायलांबाय बियो नङाबा एसेबांथ' बिदि जानाय नङामोन ना थाथो दे बियो फैनाङा न'आव बेयावनो खोरजा थाथो थाइसेबोथ' फैसा हरखायानो जि खेबसे हरदों बेबो मालायनावसो हाबैदोंनो थगायदोंसो ना मायोबा आइ मा नों गाबदों नामा गाबाखै आङो रागासो जोंदों आङो अनजालुखौनो रागा जोंदों आइ अनजालुआ मा मार बियो सोर हिनजावखौ गोसथोनानै जोंफोर गासैखौबो बागालांजोब्बाय नङा खेबसेथ' बियो बिनानावखौ खबर लानो फैनांगौना बिनानावा मा जादों बेखौबो मिथिगौ थेवब्लाबो बियो मानो फैया आरो एसेबां गाबै लिंहरो बिनानावा मानो फैया बियो फन हरबाबो खालि बेस्थ'ल' बुंखायो आरो फैसा बिबाथ' दरमाहा मोनाखै जेबो दरमाहा मोनाखै नङा बियो मोनबाय थायो खेबसेथ' बियो दुर्गा फुजा जोंफोरनो दख'ना बायथो होनानै 8,000 फैसा होनाया बेखौबो हराखै खोना बियो ओरैसो थगायदों
मोनथिला दे आरो आइ इसोरासो मिथिगौ मानो मोनथिया मानो मोनथिया नोंसोरो मोनथियाबाबो आं मोनथिगौ बियो जोंफोरखौ थगायबाय दङ बियो जेबो फैसा हराखै थाइसे फैसा हराखैमोन बियो आं दासो मोनथिबाय बियो थगायदोंथ' आरो न'आव फैनो होबा मानो सुथि गैयाल' बुंथारो एसेबां दिन जाबाय बियो सुथि मोना थायो आरो बियो फैनो गोसोआनो गैया नङाबा बियो फैनो हागोन मोनगोन बियो सुथि बिबाथाय आं मोनथिगौ बियो आंनो फन हरथों र' एबार आङो मोजाङैनो बुंगोन जेमानबाबो बियो जोंफोरखौ सैखाला नों मोनथिगौ ना बाराबाथ' बियो होखारहरगोनसो जोंफोरखौ न'निफ्राय होखारथो देनाय जेमान होखारबाबो थाङा आङो मानो होनबा बे न'आव आंहाबो मोन्थाय दङ आंखौ हाबा खालामदों बियो आङो बिनि बिसि आं थाङा होखारहरबाबो मालाबाबो थाङा आं गावगायासो फैनांला बे न'आव गावगायासो फैनांला बै जाय सिख्लाखौ मोजां मोनो जाय हिनजावखौ मोजां मोनो बेजोंनो थाथोंसै गोरजिया थाथों बियो मानो एसेबां सोलायनांगौ बियो मानो एसेबो बुजिया बिनानावखौथ' खेबसे नायनो फैनांगौना जोंफोरखौ सैयासै आरो सानबाथाय आङो जोबोद दुखु मोनोलै आयै जोबोद दुखु मोनखायो आं हाबाखौनो जानाङामोन आयै आं अनजालुखौ मोजांखौनो मोननाङामोन अनजालुखौ मोजां मोननानै आंहा जोबोद गिदिर गोरोन्थि जादों